हेलो लोगोफोर बड'ज अफ इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनिफ्राय एडमिट कार्ड सफैदों बेनो जाहैबाय ग्रेड 3 नन टेक्निकेलनि आरो एग्जामा जागोन 3 जानुवारि 2021 आव दा माबोरैहाय डाउनलड खालामनांगौ आं नोंथांमोननि गेजेराव गासैबो डिटेल्सखौ होनसै बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नैबे जाबाय अफिसियेल पेजाव फैबाय आङो dhs.assam.gov.in आव फैनानै डाउनलड खालामनो हागोन नैबे लेटेस्टआव फैनानै दा नैबे लेटेस्टआव नोंथांमोनाहाय नुनो मोन्दों नैबे डाउनलड एडमिट कार्डआव बेवहाय थुनानै होबानो एडमिट कार्डआ नोंथांमोनाहाय श' जागोन रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै डाउनलड खालामबानो जाबाय दा बेखौ खालामनाय सिगां नोंथांमोना नायग्रोदो बेवहाय नन टेक्निकेलाव मा पस्टआ गोलैयो दा नोंथांमोनाहाय एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनो हागोन बेखौ नायखांनायनि उनावनो दा जों बेवहाय नटिसखौ नायनोसै बेवहाय बबे पस्टआ एग्जामा जागोन 3 जानुवारि 2021 आव दा जों बेवहाय नायनोसै बेहाय नटिसखौ नायनोसै दा बेवहाय नुबाय नोंथांमोनाहाय ग्रेड 3 पस्ट बेवहाय मोन्दों बेहाय दङ माखासे पस्ट बे जाबाय ड्रेसार दङ स्ट'र किपार दङ हेल्थ इडुकेटर दङ जुनियर एसिस्टेन्ट बा एलडिए दङ आरो लोगोसे स्टेटिस्टिकेल क्लार्कआव दङ जुदि नोंथांमोना बेफोरबायदि पस्टआव एप्लाइ खालामदोंमोनब्ला एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हाबाय दिनैनिफ्रायनो 28 डिसेम्बरनिफ्राय आरो एग्जामा जागोन 3 जानुवारि 2021 आव एग्जामा जागोन आरो एग्जामा नोंथांमोनाहाय माखासे सिटिआव जागोन नाथाय लोगोफोर गासैबो डिस्ट्रिक्टआवनो एग्जामा जानाय नङा थ' नोंथांमोननि खाथि खाला थानाय डिस्ट्रिक्टआव एग्जामा जागोन आरो एग्जामा बियो मोननै टाइपनि जागोन मर्निं आरो आफ्टारनुन मोननै टाइपनि एग्जाम जागोन थ' आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा माबोरैहाय डाउनलड खालामगोन नोंथांमोननि गेजेराव आरो देखायबावनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबावदो नैबे डाउनलड एडमिट कार्डआव थुबानो जाबाय लेटेस्टआव थांनानै बेवहाय थुनाय लोगो लोगो बेवहाय पेजआ गेवगोन थ' नोंथांमोना नेटखौ एसे प्रब्लेम मोननो हागौ थ' नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय दा बेवहाय खालामनाय लोगो लोगो बेबायदि प्लिज वेट फैगोन थ' नोंथांमोना बेबायदि एसे ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय दायो स्ल' जाखागोन नेटआ थ' नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामबाय थानानै एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन थ' दानिया लोगोफोर एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हाथ'वाखै मानो होनब्ला नेटआ एसे स्ल' जादों थ' नोंथांमोना बेखौहाय ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय एडमिट कार्डआ डाउनलड खालामनो हाबाय 20 डिसेम्बरनिफ्रायनो नाथाय आंनि बेवहाय मबाइलाव दायो जाथ'वाखै थ' नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामबाय थानानै डाउनलड खालामनो हागोन आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय